बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ जाय जेरै हागौ हाबाफारि लानानै मेल मिटिं खालामनायखौ नुनो मोन्दों। बिदिनो इउपिपिएलनि नेहाथारि फैलाजे बरगयारि बिथाङा 2 सालबारि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे बर'नि रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय शिवराम बर'नि अनसुलि बिसि दग्रि बर' बिथांनि हालोदखौ खौरां लाफैयो। मख'नो गोनांदि आथिखालाव दग्रि बर'नि देहायारि हालोदा मोजां नङा। बे बुब्लियावनो खौरांनि गेजेरजों बर'नि महरगिरि फैलाव बसुमतारी बिथाङा ससियेल मिडियायाव फैला बरगयारि बिथांनि बिफानि बायदिसिना मुं सुनायखौ फैलाजे बरगयारि बिथाङा सोंखारिदों। फैदो जों बिथाङा मा बुंदों बेखौ मोनथिना लानि। बिसायख'थिया खाथिसिनाव सफैनाय लोगो लोगोनो गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना गोबां खोथा बाथ्रा दान्थेलायनाय सोलिबाय थादों। बे समाव नोंथाङा सासे इउपिपिएलनि नेहाथारि हिसाबै नोंथाङा जिहेतु गोबां जायगायाव गिदिंगासिनो दं। दा बे समाव फैलाव बसुमतारी बिथाङा नोंथाङाबो सासे आर्टिस्ट हिसाबै फैलाव बसुमतारी बिथाङा सासे आर्टिस्ट हिसाबै बिथाङाबो गोबां गिदिंबाय दं। बे समाव बिथाङा नोंथांनि बागै नोंथांनि बिफानि बागै गोबां बानसावबाय दङ। ससियेल मिडियानि गोबां खोथा बुंबाय दं। बे समाव नोंथाङा बिथांनि सायाव मा बुंगोन? जायखिजाया गिबियावनो आं नैबेखौ बुंग्रोगोन। आं जायखिजाया सासे महरगिरि सासे आर्टिस्ट, खिन्थु दिनैनि दिनाव आङो राजखान्थियाव बाहागो लानाय बा बिसायख'थि फोसावदिंनायाव सासे इउपिपिनि सासे सेक्रेटारि हिसाबैसो आङो रायजो राजाफोरजों रायज्लायबाय दं, बिसायख'थि फोसावदिंबाय दं। बे बेलायावहाय फैलाव बसुमतारीखौ खिन्थु आंहा दासिमबो गोनो गोथो दङ जे बिथाङा बिपिएफनि मा पस्टआव दङ, बिपिएफनि मा बिबानाव दङ। दा गतिके बिथाङा बेखौ रायजो राजाफोरनि सिङाव क्लियारिफिकेसन होनो नांगौ जे बिथाङा बिपिएफनि मिटिङाव सासे आर्टिस्ट हिसाबै बाहागो लादों ना बिपिएफनि सासे बिबानगिरि हिसाबै बाहागो लादों। दा जायखिजाया बिथाङा मा हिसाबै ओंखारदों बेवहाय आंनो बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु बिथाङा जुदि सासे आर्टिस्ट महरैल' जुदि बाहागो लादोंब्ला गुबुन गुबुन समाव आंखौ हिसाबै बायदिसिना खोथा बुंनायाव आंहा बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु दाखालि बिथाङा आंनि गोसो गोरबोआव नांनाय मोनसे खोथा बुंदों। दा बेवहाय आंहा दुखु मोननाय दङ आरो बिथांखौ आं सोंखारिगोन। मानोना बिथाङा जोंहा आफानि खोथाखौ बुंदों। आफाया थैलांनाया दिनैनि दिनावहाय 15 बोसोरनिबो बारलांबाय। दा बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे फैलानि बिफाया सासे जौ फाग्लामोन, एनडिबिया हमना लांनानै बेखौ बाजाराव संख्रि दौहैदों। बे आंनि थाखाय गोरबोआव नांनाय मोनसे बाथ्रा बियो। येस, फादारा जौ लोङोमोन, बेफोरबायदि जाथायाबो जादों। खिन्थु गोलाव समनि उनावहाय दिनै बेफोर खोथाखौ बुंनाया आसलते बियो निमाहा होथावै मोनसे गोरोन्थि जादों। आंखौ रायनायाव आंहा बुंनो खोथा जेबो बुंनांगौ गैया। आंखौ बेसेबां रायो मा बुंबाय था, आंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया। खिन्थु आंखौ सासे जौ फाग्ला होननानै प्रुभ होनो थांनायाव दा बिथाङा फादारनि खोथा बुंनाया बिथांना गोरोन्थि जादों। जे आंखौ जौ फाग्ला जुदि बिथाङा प्रुभ होनो थांदोंबा आंनि आफाखौ बुंलायनो गोनां खोथा गैया। नोंहा मा प्रुभ दं बेखौ होनो हायो। दा गतिके आं फैलाव बसुमतारी बिथांखौ बुंगोन, बिथाङा इसेबांसिमहालागै जुदि दावखोदोंब्ला दा बिथाङा क्लियारिफिकेसन होनांगौ जे बिथाङा बिपिएफनि सासे नेता हिसाबै बेखिनि खोथाखौ बुंदों ना सासे आर्टिस्ट हिसाबै बेखिनि खोथाखौ बुंदों। बिथाङा बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। जुदि आर्टिस्ट हिसाबैसो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदोंब्ला बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ। आं सासे आर्टिस्ट, दिनैनि दिनाव आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै दा आं सोंखारिगोन आर्टिस्टफोरनि जानानै। खारन बिथाङा दिनै गावखौ बुंनानै लादों जे आर्टिस्ट हिसाबै बिथाङा बिपिएफजों ओंखारदों। आर्टिस्ट हिसाबै बिपिएफजों ओंखारदोंबा बिथांनि दिनैनि दिनाव बे स्टेजाव मेथाइ खननायावनो जोबथा जानानै थानो नांगौ। आरो जुदि बेयावनो जोबथा जायाखैब्ला बिथाङा क्लियारिफिकेसन होनांगौ रायजो राजानो बिथाङा बिपिएफनि मा पस्टआव दङ। दिनैनि समाव दाब्ला बिथाङा बुंदों जे इउपिपिएलआ सरकारा जुदि फैयोब्ला फैला बरगयारि बिथाङा इउपिपिएलनि हिर' जागोन होनना बुंदों। लोगोसे बिपिएफआ सरकार फैयोब्ला जे दाब्ला बिथाङा निस्सय नोंथाङालायनो बिथांखौ हिर' होननानै बुङो बिपिएफनि। बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला दाब्लाखौ हिर' हिसाबै रिकगनाइज जुदि बिपिएफआ होयोब्ला दाब्लानि जानानै आंहा बेवहाय गोग्गानाय दङ। बिथांखौ आङो साबायखर बावगोन जे दिनैनि दिनाव दाब्लाया हिर' जानानै बिपिएफखौ सरकाराव लाबोनो हादों। दा बेयो दाब्ला आदानिल' गोग्गानाय नङा,
आंनिबो गोग्गानाय जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि मोनसे गोग्गानाय खिन्थु आं इउपिपिएलनि बेलायाव ओरैजाय होनना बुंनो नागिरदों इउपिपिएलआ गाबोननि दिनाव जुदि सरकाराव फैयोब्ला फार्स्ट हिर'आ जागोन जोंनि रायजो राजाफ्रा सेकेन्ड हिर'खौ आं बुंगोन जोंनि प्रमद बर' सारा खिन्थु आं मालाबाबो हिर' जानो हानाय नङा आरो आं हिर' नङा गतिके दाब्ला बिथाङा जुदि बिपि बा सरकाराव फैयोब्ला जुदि हिर' होननानै जुदि गनायनो हानाय जुदि माबा दङब्लाथाय आं गोग्गानाय मोनगोन गोबां रायजो राजाफ्रा माने गोबां ससियेल मिडियाफोराव लिरनानै पस्ट खालामबाय थायो जे नोंथांमोननि जितु फिल्म जितु हायनामुलिनि ग्रुप नोंथांमोननि दाब्ला मेन्डेला फैलामोननि ग्रुप जितु नोंथांमोननि सायाव गुबुन बुजाबुजि दं नामा एसे बिथांमोना जे राजखान्थियाव बेले बेजे जाजोब्बाय फिल्म दिहुननायनि बेलायाव बिथांमोना ज' जाफिनगोन नामा ना बिथाङा गावस्राजोब्बाय नेक्स्ट प्रजेक्ट नोंथांमोना गोबां रायजो राजा सोंलु खालामो पलिटिक्स आरो नैबे फिल्म बे आलादा आलादा बेवहाय जोंनि बे जिथु सिनेमा दिहुननाय बेजों माने बे दिनैनि दिनाव जि खोथा दान्थे बिदान्थे जालायनाय बेजों जेबो सोमोन्दो गैया जोङो मोनसे सिन्था खालामदों इलेक्सन जोबनायनि उनावनो मोनसे मोजां स्क्रिप्ट इलेक्सनजोंनो सोमोन्दो लाखिनानै बे हायनामुलि 8खौ खालामनो थाखाय जोङो थियारि जादों निस्सय रायजो राजाफ्रा एसे एन्टारटेनमेन्ट मोनगोन दा रायजो राजाफ्रा कुइसना फैगोन सानफ्लाङो रायजो राजाफ्रा जिहेतु एसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव ओंखारबाय नालाय बिसोर मालाबाबो गोरोबलायनाय नंला होननानै सानो बिदि मालाबाबो जाया जोंनि सिनेमाया ओंखारबाय थागोन आरो गाबोन इलेक्सन जोबलांबानो जों एखे सिगां जेरै एसिटिस थाबाय थागोन दाबो दङ बिदिनो